खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय खुंगा 42थि श्री श्री लोखि फुजा फालिथायाव हादरखौ साखोन-सिखोन खालामनो नोजोर बोना समखं ताइकान्डु क्लाबआ फोसाबदों। हादरारि क्रिकेट मुलुगनि बयनिख्रुइबो गेदेरसिन अर्गानाइजेशन BCCI आव गोदान आफादगिरि सायख'जाबाय। लक्ष्य सेनआ BWF वर्ल्ड टूर टाइटलखौ देरहासार जानो हायो। भारत आरो साउथ आफ्रिकानि गेजेराव इंटरनेशनल टेस्ट मैचनि फिथाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुलुमबाय आं रैरुप नार्जारी। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्टसापरि समखंआव 13 अक्ट'बरनिफ्राय 15 अक्ट'बरसिम जानाय श्री श्री लोखि फुजा फालिथायाव सिगां बोसोराव जेरैबायदि गाजा गोमजायै खुंलायना जोबथियाव हालामाव एबा बाजाराव गोबां प्लास्टिक दाखोर जाबोर बथल आरो गोबां जि-जोम थालांना गोबां आबहावा हा बारहावाफोरा गुबुंले जायो। बेखायनो देग्लाय बोसोरावबो थांनाय बोसोरनि बायदि आबहावाया गुबुंले जाया बेखौ नोजोर बोना समखं ताइकान्डनि उन्दै लाइमोनफोरा बयखौबो सांग्रांथि जानो थाखाय गावसोरनो गिबि मावफारिखौ मावग्रोनाय जादों आरो भारतनि दाब दाब जायगायाव फुजा फाथाल जाखांनायनि उनाव साखोन-सिखोन खालामनो खावलायहरदों। दानिया फै माखासे नुथाय नायदोनि आरो फंनैसो बिबुंथि खोनासंनि। धेमाजि डिस्ट्रिक्टनि समखं थिनालियाव दिनै श्री श्री लोखि फुजानि नामाव जोंनिनो बे समखं थिनालिनि टाइकान्ड टीमा दिनै साफाय अभियान खालामदों। बे लोखि फुजाया एबार 42थि बोसोर सोलिगासिनो। बे 42थि बोसोर सोलिबाय थानायाव जोंहा दिनै समखं बाजाराव सप्ताहै बाजार जायो, सुनिबार बाजार जायो। बेयाव ओरैबायदि लेथ्रा दंमोन। दिनै जोंनि समखंनि टाइकान्ड टीमा दिनै साफाय अभियान खालामदों। 14 अक्ट'बर खालारखालि बुहुमनि गेदेरसिन हादरारि क्रिकेट अर्गानाइजेशन BCCI आव भारतनिनो मुंदांखा क्रिकेटार सौरभ गांगुली बिथांखौ आफादगिरि महरै सायख'नाय जाबाय। मख'नो गोनांदि गांगुली बिथाङा हादरनि जाना क्रिकेट मुलुगाव गोबां मान सन्मान लाबोदों। बिथाङा 47 बोसोर बैसोनि रोंमोनथिजों जिउआव दा हादरनि थाखाय जारिमिन मुं गालांनो नाजागोन होनना फोरमायदों। खुलुमबाय आं सुजुमा बर'। 14 अक्ट'बर खालारखालि नेदारलेन्डआव हौवासाफोरनि हारसिं BWF वर्ल्ड टूर टाइटलआव भारतनि लक्ष्य सेनआ देरहासार जायो। गाहाय बिथांनि हेंथायै जापाननि युशिकी ओनाडेरानि हेंथायै गेलेनाय जादोंमोन। गिबि खेलनि राउन्डआव 15 पइन्ट मोननो हायो, नाथाय उनाव 21 आरो जोबथियाव 21 पइन्ट लाना देरहासार जायो। 12 अक्ट'बर खालारनिफ्राय पुनेआव जानाय इंटरनेशनल टेस्ट मैचआ 136 रानाव देरहासार जायो। गाहाय बे खेलाव भारतआ गिबि बेटिं खालामना 5 उइकेट जाना 601 रान खालामो। फारसेथिं साउथ आफ्रिकाया गिबियाव अल आउट जाना 275 आरो नैथियाव अल आउट जाना 189 रान खालामनो हायो। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।